गासिबो खौरांगिरिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै थारैनो नैबे जर'खा जथुम्मायावहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोबा बियो जोंनि मोनसे हारिनि हारिमुनि जथुम्मा जेला स' बेयावहाय बाहागो लानानै गोजोननायखौ निस्सय मोनखागोन। एक्सुवेलि बेयावहाय आङो खालि भारतनाट्यमखौल' बुंनो थाङा जे जोङो गावनि माने ट्रेडिसनेलखौ गावनि जि दोरोङारि हारिमु बेखौ जोङो सोलोंनायजों लोगोसे जोङो जोंनि नैबे क्लासिकेल आयदाखौबो जुदि सोलोङोबा जोंहा बांसिन डेभेलप जागोन होननानै आं सानो। मानो होनोब्ला जोङो गोदोनि मोसानाय दानि मोसानायजों गोबां जुदा नुनो मोनो नङा होनबा? गोदोनि मोसानाया माबायदिमोन जोंनि आखाइनिफ्राय आथिंनिफ्राय फाव दिन्थिनायनिफ्राय बेफोरावहाय गोबां आलादामोन। खिन्थु दानि जुगावहाय गथ'फोरा जेनेबा एसे इदिनो माने नैबे क्लासिकेलखौ सोलोंनो लानायनिफ्राय दा जोंनि गोबां माने मोसानाय आयदाफ्रा डेभेलप जाबोबाय होननानै आं सानो। स' बेनिखायनो आं बेखौनो खावलायनो सानो जे जोङो गावनि हारिमुजों लोगोसे जोङो नैबे क्लासिकेल आयदाखौबो जुदि जोङो लालाङोबा हयथ' जोंनि बे माबाया मा होनगोन मोसानाय आयदाया गोजौनिफ्राय आरो बांसिन गोजौआव डेभेलप जालांगोन जौगालांबाय थागोन होननानै आं बेखौनो मिजिंथियो। मानो हाया जादों नङा होनबा? नाजानांगोन। एक्सुवेलि बियो सासे सोरबा पार्टिकुलार जेनेबा पार्सनेल मानसिनि थाखाय नङा, बियो अल जों गासिबो माने जुदि एकता जानानै जुदि खौसे जानानै जों जुदि मावोबा बे खामानिखौ निस्सय जोङो बेखौ जोङो बै गोजौ लेभेलसिम जों लांनो हागोन होननानै आं आसा खालामो। जेरैबायदि सत्रिया नृत्य Yes. सिगाङाव सोमखोरिमोन औ खिन्थु दायो सत्रिया नृत्य सत्रिया जाहैबाय बे औ सत्रिया नृत्यजों लोगोसे भारतनाट्यमजों आरो बे जिखिनि कथक बिनि मा फारागथि दङ? एक्सुवेलि बेयावहाय जोङो जे नायनो थाङोब्ला जोंनि क्लासिकेल जेनेबा नैबे फिल्डआवहाय जों जेबो फारागखौ नुनो मोना। गासिबो क्लासिकेलानो माने समान। बेयाव मानो होनोबा देब देबिखौनो लानानै प्रेजेन्ट खालामो नङा होनबा? स' जोंनि माने नैबे बर'नि जोंनि जि हारिमु बेयाव जोंनि खेराइ जायो जिहेतु माने खेराइ मोसायो जोंनि बे खेराइ मोसानायखौ आरो जोंनि क्लासिकेलखौ जोङो कम्पेयार खालामनानै नायोबा जोङो माने बिराद माने गोरोबनायखौ जोङो नुनो मोनो आरो। जेरैहाय मोदाइ दावदायखौ जे माने जोंनि क्लासिकेलाव माने प्रेजेन्ट खालामो थिग जोंनि हारिमुआवबो जोंनियावबो खेराइ फोरबोआव जोंना मोदाइ दावदायखौनो प्रेजेन्ट खालामो नङा होनबा? स' बेनिखायनो आं बेयाव जेबो माने आलादा फाराग होननानै आं बेयावहाय नुनो मोना आरो। बर' आइजोफोरा जिहेतु गोदोनि माने उन्दैनिफ्रायनो जोबोद मोसानो गोरोंखा आइजो मोनसे जेरैबायदि जारिमिनाव जों दङ दा बेबायदिनो जेनेबा दायो बेबायदि लेभेलाव थाङोबा दायो नेसनेल लेभेलाव कम्पिट खालामनो थाखाय गोरलै जागोन होननानै नोंथाङा सानो? निस्सय जागोन मानो जाया जानो। मानो होनोब्ला जोंनि नाजानायनि सायाव जाहैगोन बेफोरो गासिबो जे जों गासिबो खौसे जानानै जोङो खामानिखौ जोङो मावलांनांगोन। माबा मोनसेफोर जेनेबा बेयावहाय जोङो जेनेबा धरिल' माबा मोनसे गोरोन्थिफोर नुदोंबा बेखौ जोङो साजेसन लालायलायनांगोन। जेनेबा दानि जुगावथ' नै दा फ्रायानो माने जेनेबा ओंखारबोगासिनो दङ बे क्लासिकेल फिल्डआवबो गोबां दङ जायखौ किसुमानफ्रा माने मिन्थिनानै मोना। जोंनि बर'नि गेजेरावनो आं दा मुं लानो लुबैयो जे आंनिनो एकदम माने मस्ट सिनियर मिजिं टाइटेला मामोन आं बावबाय एक्सुवेलि बेखौ बे मिजिं आब'आबो नैबे आं जि इउनिभारसिटियाव फरायदोंमोन बेयावनो बेबो कथक माने क्लासिकेल डान्सआवहाय बियो डक्टरेटखौ खालामदों आरो बियो PhD कमप्लिट खालामदों। स' बिदिनो आरो गोबां दङ जायखौ जोङो माने मिन्थिनानै मोना बा जोङो नुनोबा खोनानो मोनाखै हयथ' दंबाबो जों बेखौ जों माने मिडियानि जुगै जों मिन्थिनानै मोनाखै। स' बैफोर गासिबो गोरोंफ्रा जुदि खौसे जालायनानै जुदि एकता जानानै जुदि खामानि मावोबा थारैनो जोङो बेफोरखौ माने जौगाहोलांनो हागोन होननानै सानो आरो।